फैनानै जेनेबाला माने थाखा फैसा जाबाय होननानै नोंथांमोना जुदि थाखुमाना थायोब्ला जोंनि गोरों समाजा मेगन गुनु समाज मोनसे थायो इन्टेलेक्चुवेल समाजफ्रा नङा होमबा बिथांमोनाबो जावरिखांनांगोन जावरिखांनाया लामायावल' फैथारना बाथ्रा बुंनांगौ बे नङा आर्टिकेल लिर मोजां मोजां जार्नेलाव हर इन्टारनेशनेल नेशनेल मोजां मोजां सेमिनार दङ मोजां मोजां कनक्लेभ दङ बेफोरनि सायाव बाथ्रा बुं आरो जे नैबे दा जिखिनि कार्बि आलंआव जाबाय थादो बे कार्बि आलंआव थानाय जिखिनि बर'फोर दङ लिडारफोर दङ कार्बिफोरजों लोगोसे समानै राजा लामायाव ओंखारफानानै बाथ्रा बुंनांगो बड'लेण्डनि इस्युखौथ' जों बुंबाय थादो बड'लेण्डआव जायफोरा दिनै लिडार जानानै दङ पलिटिक्सआव आरो नन पलिटिक्सनिबो जेसेबां लिडार दङ गासैबो बर'नि सिथ्ला बर'नि हाखौ रैखाथि होनो बिनि थाखायनो आन्दलन खालायबुदो ओमफ्राय बिथांमोनानो सलायगासिनो ओमफ्राय बिथांमोनानो जेनेबा सानसे समाव बिपिएफमोन गेजेर ससेयाव गैयामोन बिनि उनाव इउपिपिएल फैलायबाय नङा होमबा बिथांमोनानो सरकारखौ सलायगासिनो आरो बिथांमोना नों आरो आंनिख्रुइ बांसिन मिथियो बड'लेण्ड आन्दलनखौ मानो खालायनायमोन जों मानो डिभाइडेसन 50-50 बुंनाय बुरजा बर' सेन्टिमेन्टआ बाराथाय आं बेखौ बुङा दे भाइ आं बेखौ टटेलि आं बुङा जुदिও आङो माबेबा मोनसे पार्टिनि आङो एफिलिएसनाव थानो हागौ आङो बे बाथ्राखौ मानो बुंनो सानाखै जों दा रायलायनाया बिराद सेन्सिटिभ इस्यु इभिक्शन आरो डिपर्टारनि खोथा बर' लिडारफ्रा दिनै सोर सासे बर'नि लिडारफ्रा बड'लेण्ड बिखावबाय थाग्रा लिडारफोर आं बिथांमोनखौ बाख्नायो खुनु आं सोंखारि होनना बुङाखै सोर सासे लिडारा दिनै हाइकर्ट सुप्रिम कर्टआव पिआइएल होफेरखोलै इभिक्शन जानांगोन होननानै सोर सासे लिडारा पिआइएल होफेरखो इभिक्शन जानांगोन डिपर्टार जानांगोन होननानै दिनै जोंनि गेजेराव इभिक्शन जानांगोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सिङाव होननाय बे पिआइएलखौ हाइकर्टआव होग्राया सोरबा सासे बर' मानसि नङै ट्राइबेल मानसि नङै मानसियासो होदो होननानै आं मिथियो थारैनो जों आसामाव बर' माहारि हिसाबै ट्राइबेल हिसाबै थारैनो जों रैखाथि दङ ना दिनैनि दिनाव आसाम नाङैनो मोनसे सोमावसारनाया सोलिबाय थादों जेराव स्टुडेन्टनिफ्राय लानानै गासैबो माने थाखोनि सुबुंफ्रा दिनै सोमावसारनाया बारानि सायाव बारा सोलिबाय थादों दिनै आसामावनो आसामनि थागिबि सुबुंफ्रा ट्राइबेलफ्रा दिनै कार्बि चाइनिज गो बेक होननाय बेबायदि मोनसे स्ल'गानजों दिनै गुबुन रायजोनि गुबुन हादोरनि जाय थाग्राफोर बा सुबुंफोर बिथांमोना दिनै आसामावनो जोंखौ बेबायदि माने स्ल'गान होनो हानायनि दिनै मोनसे थासारियाव फैबाय दिनै थारैनो बिथांमोन ट्राइबेल कार्बि बिथांमोनखौ जुदि बिदि कार्बि चाइनिज गो बेक होननानै स्ल'गान जुदि होनो हादोंब्ला जों बर' हारियाबो रैखाथि दंना दिनैनि दिनाव कार्बिखौ जुदि बुंनो हादोंब्ला गाबोन थारैनो जोंनि बर'फोरखौ बुंनो हागोन बियो थारैनो रोखा दा बेफोर बिथिंखौनो लानानै जोङो माखासे बिथिङाव जों सावरायनो थाखाय दिनै साखाफारा जादों आरो आंजों लोगोसे दङ जोंनिनो बर' माहारिनि सासे लाइमोन समाज सिबियारि आं बिथांमोनजों माखासे बाथ्राफोरखौ लानानै गुवारै भाबै जों सावरायगोन जोंनि बर' हारिनि फिउचारफ्रा माबोरै जानो थांगासिनो दङ आरो जोंनि ट्राइबेलफोरनि मोन्थाइफ्रा माबायदि आरो सोर माबायदि जोंखौ माबायदि गादबनो नासयनो नाजादों आं बिथांनि नोजोरजों आं बिथांमोनजों सावरायनो थाखाय आं दिनै दङ उदालगुरियाव बे समाव आंजों दङ समाज सिबियारि अर्जुन नार्जारि बिथाङा दङ लाइमोन सासे समाज सिबियारि गोबां बिथिङा समाजनि माखासे खामानि मावबोबाय आरो बिथाङा माखासे गावनि जिथु मोन्दांथि गावनि अबिगथा बिनि गेजेरजों बिथाङा दिनै फोरमायगोन आं गिबियावनो बिथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गिबियावनो आं बरायग्रोना लाबाय खुलुमबाय बे समाव आङो बिथांनिफ्राय गिबियैनो आङो दिनैनि जिथु सोलिबाय थानाय थासारि आसामनि बे थासारिनि सायाव आं बिथांजों आं गिबियैनो सावरायनो सानगोन दिनै जिथु मोनसे थासारि सोलिबाय थादों आसाम नाङैनो ट्राइबेलफोरनि सायावनो दिनै अयथासार खालामनाय मोनसे थासारिया सोलिगासिनो दङ दिनै मोनसे स्ल'गानबो ओंखारबाय जे कार्बि चाइनिज गो बेक होननाय मोनसे थासारिया सोमजिबाय दिनै जुदि कार्बि चाइनिज गो बेक होननानै जोंनि हादोरावनो जोंनि थागिबि सुबुंफोरखौ जुदि बिदि बुंनो हादोंब्ला गाबोन थारैनो जोंनि बर'फ्राबो बेयाव रैखाथि दं होननानै नोंथाङा सानगोन नामा मा फोरमायगोन बे थारैनो कार्बि चाइनिज गो बेक बेफोरबायदि स्ल'गानखौ जायफोरा जोंनि असे सिथ्लायाव फैनानै दिनै जुदि कार्बिखौ जुदि चाइनिज होननानै गो बेक होननानै जुदि स्ल'गानखौ बिथांमोना होबायब्ला गाबोनो जोंनि आसामनि एसामिस जायफोरा थलगिरि होननानै बुङो इन्डिजिनियास बा खिलन्जिया बा एब अरिजिनेल जायखिजाया जाथिफोरखौनो ट्राइबेलफोरखौनो बिथांमोना चाइनिसजों रुजुगोन बा गुबुन जाथिजों रुजुगोन गो बेक बे स्ल'गानखौ बिथांमोना होगासिनो आरो होबावगोन बेखायनो जोङो बुंदों हु आर इउ नोंसोर इण्डियानि जानो हागौ खिन्थु नोंसोर एसामिस नङा नोंथांमोना इण्डियानि माबेबा मोनसे खनायाव नोंसोरो अरिजिनेल सेटेलार जानो हागौ अरिजिनेल बाखिन्दा जानो हागौ खिन्थु जोंनि नर्थ इस्टनि नैबे आसामाव जोङो ट्राइबेलफोरा मरान मटक सुतिया आहम राजबंशी
ट्राइबेल जों गासैबो मिसिं कार्बि डिमासा बर' थेङाल सन'वाल जोङो बेनि एब अरिजिनेल जों बेनि इन्डिजिनियास बेखौ बिथांमोना मिथिनाया मोजां दिनै बिथांमोना अबैध भाबै इलिगेलि भाबै इमिग्रेशन जानानै बिथांमोना सासे इमिग्रेन्ट सोर बिहारि बिसोरलाय सोर बेंगलि बिसोरलाय जोंनि आसामाव फैनानै आसामनि ट्राइबेलफोरखो आसामनि थागिबि इन्डिजिनियास कमिउनिटि जातिफोरखो चाइनिस बुंदो बिथांमोना हु आर इउ सोर बिहारि बिसोरो दिनै जोङो बिखौसो दुखु मोनदो जाय बिहारि बिथांमोना दिनै फैनानै जोंनि हायाव जोंखौ दिनै चाइनिसदो रुजुदो गाबोन XY बांलादेशिदो जोंखौ रुजुनो थांगासिनो बिथांमोना थारैनो जों दुखु मोननाया बिसो जे इन्डियानि आयेन कानुना चाइनिस बुंसि बुंनायावबो मानो बिथांमोना जेबो रिएक्सन होआखै ना इन्डियानि जेसेबां माने मा बुङो सिकिउरिटि दङ हुम रुल दङ सभरेनिटि दङ जुडिशियेल सिस्टेम दङ बिथांमोना थागिबिखौ रैखाथि होनो हामारनाय नंला नामा जुदि हायाब्ला नर्थ इस्टखौ साइड खालायनानै हो नर्थ इस्टखौ जोंनो आलदा खालायनानै हो नर्थ इस्टखौ मोनसे सभरेन मोनसे माने जोंनो मोनसे एरेन्जमेन्ट खालामनानै होलाय जों होखारजोबनो हायो ना हाया बिसोरखौ बिहारिफोरखौ जों होजोबनो हायो जाय बिहारिफोरा फैनानै जोंनि हायावनो जोंखौ दिनै जुदि मा बुंदो चाइनिस होननानै बुंदोबा आरे इन्डियाबो जोंखौ जुदि बासायनो हायाब्ला हगारना होलाय जोंखौ फ्रि खालामनानै हो चिकेन नेक होनना बुंबाय थादोंना जोंखौ फ्रि खालामनानै होग्रोलाय जों होखारगोन बिसोरखौ जोंबो सासे दावहारु जाथि दिनै आहमाबो दावहारु राजबंशियाबो दावहारु जाथि ट्राइबेलफोराबो दावहारु मिसिं डिमासा जों गासिबो राजा रानिनि बंख गोजा सोर बिहारिलै बिसोरो गाबोनो जोङो होना हरजोबनो हायो जोंनि आसामनिफ्राय बिसोरखौ जोंखौ हगारनानै होना जुदि भारत सरकारा जुदि बिथांमोनखौ दबथायनो हायाब्ला आरो जों बायदि फिसा जातिफोरखौ एसामिसफोरखौ फलगिरि एसामिसफोरखौ खिलन्जियाफोरखौ जुदि रैखाथि होनो हायाब्ला फार्स्टआव जोंखौ भारतनिफ्राय जोंखौ आलदा खालामना होलाय होगोन जों गाबोन होखारनाया जायफोर थागिबिफोर बिथांमोनखौ चाइनिस होननानै गोबां समफ्राव माने सोंखारिनाय एदावनाय माने गोबां समनिफ्राय सोलिबाय थादों दिनैथ' बिथांमोना स्ल'गानखौनो लाबोबाय दिनै बे जाबाय मोनसे बिराद रेसिस्ट आरो बेफोर स्ल'गाना नर्थ इस्टनिफ्राय जायखिजाया स्टुडेन्टफ्राबो जेब्ला जों बाहेरायाव फरायनो थाङो जोंखौ चिंकि बुङो जोंखौ चाइनिस बुङो बायदि नामफोरदो बिथांमोना जोंखौ बुङो आरोखि दा बेखायनो जोङो बेखौसो जोङो गिनो गोनाङा आरो जे जोङो बेफोरनिफ्राय जों जुदि उदां जानोब्ला जोङो बिथांमोनखौ जोङो इभिक्शन खालायनो जोङो हाथारनांगोन पुरा कमप्लिट इभिक्शन जों खालायनो हानांगोन इभिक्शन खालायनानै बिथांमोनखौ डिपर्टार जों खालामनो हानांगोन मानो कार्बि आलंआव जालांनो फै जों कार्बि आलंनि जाथायखौ कार्बि आलंनिल' होननानै बुङाखैना कार्बि आलंनिल' जाथाय नामा बियो कार्बि आलंनिल' जाथाय बियो दिनै पुरा आसामावनो दिनै अना एसामिस बेयाव कुनु अना कार्बि नङा अना बर' नङा अना आहम नङा अना राजबंशी नङा अना मरान मटक नङा जों जाबाय एसामिस दिनै अना एसामिसा फैनानै गासै आसामाव अना एसामिसाव सोर अना एसामिसाव जोङो सानफ्रोमबो जुदि इमिग्रेशनखौ जों जुदि नायोब्ला मुस्लिमफोरखौल' जोङो पुरा सिदा मोखांनिफ्राय जोङो नायो मुस्लिमफोरखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो हायो जे बिथांमोना बांलादेशी होननानै बुंनो हादों किन्तु इमिग्रेशननि मोनसे बाहागोआनो जाहैबाय इन्डियान इमिग्रेशन उइथिन इन्डियान स्टेटआव एकदम जोंनि माखासे भारतीयफोरा जोंनिनो माखासे भारतीय नागरिकफोरा आसामाव फैनानै बिथांमोनाबोथ' इमिग्रेन्टसो ना बिथांमोना फरेनार नङाबो जानो हागौ बाट दे आर फरेनार जोंनि आसामनि कन्टेक्सआव नायोब्ला बिथांमोना फरेनारब्रा दिनै बेखायनो जोङो बुंनाया बिसोर जे कार्बि आलंनि आसुआ इट इज नट अनलि द इश्यू अफ कार्बि आलं इट इज ए इश्यू अफ एन्टायार नर्थ इस्ट एन्ड स्पेसियलि आसाम आरो बे इश्यूखौ लानानै फिसा ट्राइबेल काउन्सिलफोरा जोङो गिनांगोन आरो संखिखांनांगोन जोंनि बड'लेण्डनि खोथाखौथ' जों रायलायनांगोन आयौ हिउज भाई जोङो दिनै नामावल'सो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सिङाव नों नायोबोला लाख बिगा 2 लाखसो बिगानि हायाव इनक्रोच जाजोबना थाखानाय कुनु दिन इभिक्शन खालायाखै कुनु दिन डिपर्टार खालायाखै दिनै जोङो बेखौनोथ' जों सिन्था खालायदो भारत सरकाराबो दिनै आसाम सरकाराबो दिनैहाय
गुबुन गुबुन जायगायावल' इभिक्सन खालायगासिनो नन ट्राइबेल जायगाफोराव बिथांमोना इभिक्सन खालायगासिनो ओमफ्राय बिथांमोना बुङो जिथिया ट्राइबेल काउन्सिलनि सिङाव इभिक्सननि खोथा बुङोबोला बिथांमोना बुङो जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सिङाव थानाय इभिक्सननि मेटारालायनो जोंनि स्टेट सरकारनि नङा बे जाबाय काउन्सिलनिनो आरे भाई नोंथांमोना बिदिब्ला फिसा फिसा काउन्सिलखौ नोंथांमोना फुल मोनसे पावार होलाय बड'लेण्डनोबो मोनसे फुरा फुल पावार होलाय नामावल'सो 6 सिडुल बे 6 सिडुलाव 39टा डिपार्टमेन्टखौ जोंनो ट्रेन्सफार खालामना हरदोब्लाबो बे काउन्सिला गावनि गोसो बायदि आयेन बानायनानै हरोब्लाबो गभर्नरा कुनु दिन साइन खालाया गभर्नरा माबोरै साइन खालायनो गभर्नरा स्टेटनि फार्स्ट सिटिजेन जानो हागो नाथाय गभर्नरखौ इनफ्लुयेन्सथ' खालायगोन स्टेटनि पलिटिक्सआनोथ' खालायगोन स्टेटनि पलिटिशियानफ्रानोथ' खालायगोन दिनै जोंनो जुदि फुल जुदि पावार होयोबोला काउन्सिला मा बिहारिल' मुस्लिमखौबो जों होनो हायो जायफोरा माने इलिगेल मुस्लिम जायफोरा भारतीय नङा जायफोरा अना एसामिस बेंगलि अना एसामिस मुस्लिम अना एसामिस बिहारि अना एसामिस जायफोरा नेपालि दङ आरो जोंनो खनसे काउन्सिलाव नोंथांमोना पावार होलाय जेतिया काउन्सिलनि बेलायाव नोंथांमोना इभिक्सननि खोथा बुङो अब्लानिया नोंथांमोना बुंसिगोन बे मेटारा जोंनि स्टेटनि नङा बे मेटारा काउन्सिलनिसो होननानै काउन्सिलखौ नोंथांमोना जास्ट नामाव मोनसे फिसासा मोनसे बास्केटल' बेयाव स्टेटनि सिङावनो जोङो दोङो मा बिदिब्ला बिथांमोना बेखौ बुंनो सानो नामा जे जेनेबा बड'लेण्डआ कार्बि आलंआ डिमा हासावआ आसामनि मोनसे पार्ट नंला नामा बे मोनसे आसामनि पार्ट नंला नामा जुदि आसामनि पार्ट जुदि नंलाब्ला जोंखौ जुदि आसामनि इन्टिग्रेल पार्ट होननानै जुदि सानाब्ला जोंखौ डिक्लेयार हो बड'लेण्ड जोंनि बड'लेण्डखौ जों माबोरै रैखा खालायनांगो नोंथांमोननि आयेनाथ' जोंखौ सरैखा खालायनो हायाखै प्रटेक्सन होनो हायाखै नांगौ जायोबा जों गावनो ओंखारगोन ना दिनै कार्बि रायजो राजा बिथांमोना दिनै कत बोसोर नेबाय जावले मेम'रेन्डाम होदो पिटिसन होदो कमप्लेन होदो कुनु दिन बिथांमोना इभिक्सनखौ खालायाखै जायनि जाहोनाव दाखालि बावै नेयै नेना मोनैयावसो बिथांमोना रायजो राजाया ओंखारबोनो बाध्यता जादों आरो ओंखारबोआब्लाबो फिउचारखौ जोङो रैखा हैनो हाखालामोन आरो सरकारा जे नामावल'सो सरकार ट्राइबेलनि बेलायावबा बिराद अबहेला बेखायनो रायजो राजाफोरा दाखालि ओंखारबोदो दाबो जोङो बेखौनो फिल खालायबाय थादो जे कार्बि आलंआ जोंनि आसामनि बाहागो नंगौना नङा बड'लेण्डआ जोंनि आसामनि बाहागो नंगौना नङा इन्डियानि बाहागो नंगौना नङा जुदि नङाब्ला डिक्लेयार होलाय obviously बेनो जोंखौ सानफ्रोमबो जोंखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै बिथांमोना नायो ना जोंखौ बिथांमोना बिदि नायै आसामाव दिनै जुदि बर'आबो जुदि एसामिस नङाब्ला कार्बियाबो एसामिस नङाबा डिमासाफ्राबो एसामिस नङाब्ला मिसिङाबो एसामिस नङाब्ला सन'वाल थेङा लालुं राभायाबो एसामिस सोर एसामिस आरो सोरनि थाखाय नोंथांमोना सरकार सलायगासिनो आरो जोंनि बेलायाव जेब्ला इभिक्सननि खोथा बुङो नोंथांमोना मानो इभिक्सन खालाया आरो इभिक्सनखौ नोङो मोनसे बुस्थुखौ नाय आरो रायजो राजाफ्रा बेखौ नायनाया मोजां इभिक्सननि बेलायाव रिलिजनखौ बेस खालामनानै इभिक्सन खालायबा जानाय नङा फरेनार इज फरेनार बांलादेशी इज बांलादेशी ख्रिस्टान जानो हागो हिन्दु जानो हागो बिसोरो फरेनार ना फरेनारखा अबैध ना अबैधखा इलिगेल ना इलिगेलखा इलिगेल इमिग्रेशनाव हिन्दु ख्रिस्टान बेखौ नायनो मोना आरो बेखौ नायनोनो हाया बिथांमोना दिनै मुस्लिमनि बेलायावबा बिथांमोना इभिक्सनखौ खालायगासिनो आसामाव दिनै नन स्टप मानाव गेदेर आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार बिराद पावारफुल चिफ मिनिस्टार बिथांखौ जों बाख्नायो दिनै आसामा मोनसे क्राइसिसआव दङ जों इभिक्सन खालायाबा डिभटार खालायाब्ला जोङो एसामिस हिसाबै आरो जों थांना थानो हानायनि जेबो फर्मुला गैला आरो लामा गैला बेखायनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गोहोयै बोलोयै मेलेम बाहायनानै बयखौबो लाफानानै जिबायदि इभिक्सन खालायदों जों बेखौ बाख्नायो आरो आसामाव बियो बिराद गोनांथार आरो बेबायदि इभिक्सनाव दिनै गासैबो पलिटिकेल पार्टिया लोगो नांनानै हेमन्त बिश्व शर्माखौ मदद होनांगौ आरो जोंबो मदद होगोन काउन्सिलनिफ्राय नाथाय बिथाङा जेतिया काउन्सिलनि बेलायाव इभिक्सननि खोथा बुङो बे काउन्सिलनि साबजेक्ट होननानै बिथाङा नारनानै हरनायखौ जों दुखु मोनो आरो जेतिया जोङो नै दाखालि कार्बि आलंनि इस्युआव बिथाङा बुंबाय जे जेनेबा भिजिआरनि जि इभिक्सन जानो गोनां बेखौ लायनो गावबो खालायनो थांगासिनो नाथाय बेयाव हाइकर्टनि मोनसे
स्टे अर्डार माबा मोनसे जानानै दङ होननानै बुंदो मोनसे लिगेल मोनसे इशु जानानै दङ आरो माबोरै लिगेल इशु जाहैनो दिनै जेनेबा गुबुन गुबुन जायफोरा जेनेबा बांलादेशी मुस्लिम बिथांमोनखौथ' कुनु बेबायदि इशु फैयाखै जेराव जेराव सरकारि हायाव दङ पिजिआर बुं भिजिआर बुं जेराव जेराव मुस्लिमफोरखौ नुदों जोङो बेयाव उइदाउट एनि माने कोर्ट सर्टनि जेबो खोथा फैयाखै हाई कोर्टनि खोथा बुं सुप्रिम कोर्टनि खोथा बुं बेखौ इभिक्सन खालायगासिनो जेथिया ट्राइबेलनि बिजियाव पिजिआर भिजिआर ट्राइबेल बेल ब्लकनि सिङाव जेथिया जों इभिक्सननि खोथा बुङो बेयाव हाई कोर्टनि माबा मोनसे बेयाव लिगेल इशुआ दङ होननानै बुङो बेबायदिथ' जायालै बेबायदिथ' जाया रिलिजनखौ लानानै भारतआ सोलिया रिलिजनखौ लानानै आसामा सोलिया मानो होननानै बुङोब्ला भारतआ मोनसे सिकिउलार मोनसे हादर जुदि भारतखौ जुदि हिन्दु राष्ट्र जुदि नोंथांमोना जुदि खालामनो सानमारदो दिनै बांलादेशआव सासे हिन्दु थैयोब्ला अयथासार जायोब्ला आफगानिस्तानाव पाकिस्तानाव जेराव जेराव हिन्दु दङ बुहुमनि बेलेग बेलेग हादराव हिन्दुफोरा जेथिया खैफोद आफोदाव मोगा मोगि जायो बेयाव भारतआ बिग ब्रादार हिसाबै बिथांमोना गारां हरो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया मानसि सोरबा सासे मानसिदो सोरबा सासे सुबुंदो सोरबा सासे जाथिदो अयनाय जायोब्लानो जोङो बेयाव दुखु फोरमायलायो नाथाय धोरोमखौ लानानै मानो दिनै बांलादेशआव सासे हिन्दुआ अबथेरिया भेरि ब्रुटेल बिनि किलिं जादों जोङो बेखौ कन्डेम खालायो जों बेखौ निन्दा खालायो नाथाय बांलादेशनिफ्राय हिन्दुफोरा फैयोब्लानो दि जोंनि भारतआव जोंनि आसामाव सिटिजेनशिप मोननांगो सिटिजेनशिप मोनखांनानै बिथांमोना दि लेन्ड राइट भटिं राइट मोननांगो भटिं राइट मोनखांनायनि उनाव दि बिथांमोना लेन्ड राइट मोननांगो बेयो खिन्थु जोङो सेकेन्ड थट जों सानफिननांगोन बेबायदिब्लाथ' जाया जोङो भारतआ मोनसे सभेरेन मोनसे जोङो कान्ट्रि बांलादेशआ मोनसे सभेरेन कान्ट्रि जोंहा बिथांमोनदो जोंहा भारतनि माखासे बुस्थुफोरखौ जों शेयारिं खालायलायनो हाया स्पेसियेलि जों हाखो हाया सिटिजेनशिप जों होनो हाया दा बेखायनो रिलिजनखौ लानानै हिन्दुफोरनि थाखाय दरजाया खेवनानै होनाय मुस्लिमफोरनि थाखाय इभिक्सन जानाय ख्रिस्टानफोरनि थाखाय इभिक्सन जानाय बेबायदि पलिसिदो भारत सरकारा कुनु दिन भारतखौ बिडिकेनिफ्राय बांलादेशिनिफ्राय फ्रि खालायनो हानाय मोनसे दावहा बे जानोनो हाया आसामावबो बेबायदिनो थिग जाबाय थादों दिनै आसामाव बेखौनो बुंबाय थानाय आसामाव 6टा जातिफोरनो लायनो इस्टि होयोब्लानो आसामा लायनो एकदम फरेनारनिफ्राय बांलादेशनिफ्राय रैखाथि जागोन आरो जों दिनै इस्टि खायानो जों दिनै एकदम अरिजिनेल एसामिस खायानो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव थानानैनो जों रैखाथि गैखाया ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ जोंनि थाखाय जेबोआनो नंला 6 सिडिउला मात्र नामनि थाखायल' कनस्टिटिउसननि मोनसे सिडिउल' बियो बे 6 सिडिउलखौ कुनु दिन मोजाङै इमप्लिमेन्ट खालायाखै दिनै बे मोनसे बिराद गाज्रि नेरेटिभ जे बयबो इस्टि जाजोबोब्लानो जे भारतखौ रैखाथि आरो आसामा रैखाथि मोनगोननो बेथ' बिराद मोनसे डेन्जारियास मोनसे नेरेटिभ बियो दा बेखौ लानानैनो नैबे दा सोलिबाय थानाय जाथायावबो बेखौनो रायलायगासिनो जे नोंथांमोनना जेथिया जों एसटि बिदोंमोन एसटिखौ नोंथांमोना होबथादोंमोन दिनै नोंसोर मानो गावनि जायगायावनो मानो चाइनिज गो बेक होनना बुंजादो बेबायदि दा नै गुबुन आरो एसामिस आरो एसामिसनि गेजेराव जोङो दिनै थांना थानो लुबैदो जों वी आर दा एसामिस आं बर' जानो हागो कार्बि जानो हागो डिमासा जानो हागो थेंगाल मिसिं जानो हागो जोङो बयबो एसामिसआ जुदि आसामखौ बासायनोब्ला फार्स्टआव बेफोर इस्युखौ बाद होथ'लाय माबा एसटिनो मा होनो फार्स्टआव जोङो आसामाव एनआरसिखौ माबे बोसोरखौ लामानो सानदों एनआरसिखौ माबे बोसोरखौ लामानो सानदों 1971खौ लायो ना 72खौ लायो ला नोंथांमोना जों गासैबो मरान मटक चुटिया आहम राजबंशी आरो गासैबो ट्राइबेलफोर फैनानै इभिक्सनखौ थामथुम खालाय एकदम बिजेपिखौ ओरैबायदि नारसिम आरो हेमन्त मामाया जिबायदि मावगासिनो जोङो बेखौ बाख्नायो आरो हेमन्त मामाया बेयाव आसामाव थामथुम इभिक्सन खालाय सब काउन्सिलावनो खालाय नोंखौनो जों चिफ मिनिस्टार बानायगोन आरो नोंनो चिफ मिनिस्टार जागोन दिनै कंग्रेसआ बिथांमोना डाबल खेला गेलेबाय थायो हेमन्तआ एटलिस्ट माबा मोनसे बुंदो आरो मावथारदो नाथाय हेमन्त मामाया ट्राइबेलफोरदो बिथाङा पलिटिक्स गेलेनाङा ट्राइबेलफोराबो नोंखौ चिफ मिनिस्टार खालामनो हायो जोंनि जायगायावबो 15टा एमएलए दङ नङा बड'लेण्डआव बेखायनो जोङो बुंदो जे जोंनियाव दा गासैबो एसामिसआनो मरान मटक चुटिया आरो आहम राजबंशी आरो ट्राइबेल फोलेरफोरा लोगो नांनानै फार्स्टआव जोंनि डिमान्डआ बेसो जानांगौ इभिक्सन खालायनांगौ आरो नैबे कार्बि आलंनिल'सो नङा बे आसामनि हायाव आसामनि भुमिपुत्र आसामनि खिलन्जियाफोरनि बिखायाव थिर गावदो जोंनि सिथ्लायाव फैनानै
जोंनि सिथ्लायाव फैनानै दिनै जोंखौ बिथांमोना गादबफैदो नासयफैदो आरो जोंनि सिथ्लाखौ सेख'नानै जोंनि बिथाखौ सिख'ना लानो बिथांमोना दिनै चाइनिज गो बेक होननानै बुंदो आरो बेयाव आसाम पुलिसा बेयाव एकदम नायनानै ओरैनो मिनिगासिनो जों खावलायगोन आसाम पुलिसाबो पुरा एसामिसनि थैदोनो दाजानाय आसाम पुलिसाबो बेखायनो जों बुंदो आसामनि प्रसासनफ्राबो लिगेल इलिगेलखौ नोंथांमोनाबो मिथियो हो लिगेल नोंथांमोनाबो बुंनांगोन माबोरै दिनै आसामनिफ्राय माबेबा मोनसे उत्तर प्रदेशआव बिहाराव पान्जाबाव जोंनि माबा एसामिस कल'नि दङ नामा बर' गाव আছে নাকি হ্যাঁ বিহাৰত আমাৰ অসমীয়া গাঁও আছে নাকি বড় গাঁওতো নাই অসমীয়া গাঁও আছে নাকি হ্যাঁ আমাৰ যিকোনো ঠাইৰ পৰা যদি অসমত আহে কোনোবা নেপালী বস্তি বনাই ল'ব কোনোবা অনেক নামেৰি বিহাৰী বস্তি বনাই ল'ব जोंथ' बिदि खालायाखै बेखायनो आसामनि प्रसासनफ्राबो आसामनि एडमिनिस्ट्रेसनफ्राबो मेलेमजिबि बिथांमोनाबो साननांगोन दिनै ट्राइबेलखौ आलादा दोननानै नोंथांमोना आसामखौ बासायनो जुदि सानोब्ला खुनु दिन बासाया बे जों जेब्ला आरो जोंखौ जुदि बासायनो हायाब्ला बर'लेण्डखौ कार्बिफोरनो मोनसे स्टेट होग्रोलाय गाबोननो आसामनि अबस्थाया मा जागोन दिनै आसामा जुदि गोख्रोङै गसंनानै दोङोब्ला गासैबो ट्राइबेलफोरखौ लाफानानै अरिजिनेल एसामिसफोरखौ लाफानानैसो दिनै आसाम जानानै दङ बेयाव ट्राइबेलफोरखौ सानफ्रोमबो बिमा बाथुलदो नायबाय थायोब्ला आरो बे राजनितिकदो जुदि मामायाबो जुदि थांबाय थायोब्ला बिहाबो गिनो गोनां बड'लेण्डनि इस्युखौथ' जों बुंबाय थादों बड'लेण्डआव जायफोरा दिनै लिडार जानानै दङ पलिटिक्सआव आरो नन पलिटिक्सनिबो जेसेबां लिडार दङ गासैबो बर'नि सिथ्ला बर'नि हाखौ रैखाथि होनो बेनि थाखायनो आन्दलन खालायबुदो ओमफ्राय बिथांमोनानो सलायगासिनो ओमफ्राय बिथांमोनानो जेनेबा सानसे समाव BPFमोन गेजेर ससेयाव गैयामोन बिनि उनाव UPPL फैलायबाय नङा होमबा बिथांमोनानो सरकारखौ सलायगासिनो आरो बिथांमोना नों आरो आंनिख्रुइ बांसिन मिथियो बड'लेण्ड आन्दलनखौ मानो खालायनायमोन जों मानो डिभाइडेसन 50-50 बुंनाय हो जै बर' हारिनि होननानै मानो बुंनाय जोबनो गैयै जों आफाद जों मानो दादोंमोन हो कत' बुरजा जों आफाद दाबाय सिलाइनि हाथियारदो जों सोमावसारबाय नाथाय बिथांमोन थासे थानाय लिडारा आन्दलन खालामनाय समाव बिथांमोना डिभाइडेसन 50-50 जोंनि हाखौ रैखाथि खालायनांगौ जेथिया बिथांमोना ओमफ्राय सरकाराव फैयो अब्लानिया बिथांमोना पलिटिक्सनि थाखायनो बिथांमोननि बाथ्राया एसेब्लाबो आलदासो जाफायो बड'लेण्ड बिग्रा लिडारा बड'लेण्ड मोनथ'आनो बड'लेण्ड बिग्रा मानसिया बड'लेण्डनि हाखौ रैखा होनो नागिरग्रा लिडारा हा पाट्टा होनो नागिरो ST होनायनि खोथा बुङो सासेनिल' नङा दे आं सासेखौल' बुङाखै सोरबा सासे बिदि बुंदोंमोनब्ला सोरबा सासेनियावथ' आरो बर' रायजो राजा सुबिदा होबावदोंमोन बिथांमोनाबोथ' एकदम पार्मानेन्ट बड'लेण्ड बिग्रा माखासे लिडार दङमोन जिथु राजनितिकनि रायखांदों सरकारनि बाथ्रा रायखांदों मोनसे खोथाखौ बे समाव रायखांनांगोन दानि जिथु सोलिबाय थानाय सरकार BTC सरकारनि माने गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे खोथा इलेक्सननि सिगां रायजोनाव सोंदोंमोन ST লাগে ना माटि লাগে बेयो बेसेबां माबायदि आङो बेयाव बिराद बे जाबाय मोनसे पलिटिकेल मोनसे केम्पिं आं बुंबाय थानाया बे हाग्रामा बेखौनोथ' आं बुंबाय थादों हाग्रामा साराबो एकदम बर' जाथिनि थाखायनो आन्दलन खालायग्रा सिलाइगुलिखौ अरनानै समायखिरा लानाय सासे लिडार बेबो खम गोरलै लिडार नङा थिग बेबायदियैनो जिखिनि लिडार दङ सब माने जाथिनि थाखाय थैनो ओंखारनाय न'खर गारनाय समाज गारनाय सब लिडार गोजा आं बेखौनोथ' बुंदो मैया दाखालि हाग्रामाया बुंबाय बिनि आगोलावबो सोरबायाबो बुंदो मा थासारिखौ लानानै दि बेबायदि बर'नि लिडारा बुंनो गोनां जाहैखो जों दा बेयाव जोङो साननो गोनाङा जों बेसो आरो सानसे समाव हाग्रामाया सरकार सलायबाय थादोंमोन हाग्रामा सरकारखौ जोङो एकदम बिथाङाबो सानसे समाव बर'निनो बिर जोहोलावमोन नालाय ओमफ्राय बिथांखौ जों गाज्रि मोनदों गेजेर ससेयाव जेथिया बड'लेण्ड मोनथ'आ क्राइटेरिया गैथ'आ बुंबाय बर' रायजो राजाफोरा आरो बे समाव हाग्रामा सरकारनि बेरेखायै BPF सरकारनि बेरेखायै गोबांथार खुद्रिसारबाय बेबायदियैनो सोरबा सासे गोदान सरकारखौ लाबलायबाय बै गोदान सरकारनि समावबो जोङो बेखौ एसे रायलायनांगोन दा दायखौ जोङो बेखौ होबाय थाबा जानाय नङालै भाइमोन दिनै आं बुंनो नागिरनाया बेसो हाग्रामा सरकारनि अल्टारनेटिभ जों सरकार लाबोदों एकर्ड मोनसे जादों बै एकर्डजों जों बेसेबां रैखाथि मोनखो
बेसेबां जोङो मोनबावोमोन जोङो बेयावबो जोङो रायलायनांगोन हाग्रामा सरकार बिथांखौथ' जोङो जथेस्थ' जोङो सोंखारिखाबाय आरो बिथांखौ जोङो गेजेर ससेयाव जोङो बेखायनो जों एकर्ड लाबोनानै जोङो मोनसे लेभेलसिम बिनि सरकारा गैथ'वामोन दा सोरबा सासे बर' लिडारखौ नोङो आसि थुयोब्ला सोरबा सासे बर' लिडारा सिरि जाबाथ' जायालै दाया खिन्थु एखे एखे दङ दिनै आंबो माबेबा नङा माबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव थानो हागौ एफिलिएसन आहाबो थानो हागौ मेम्बारशिप थानो हागौ खिन्थु नैबे जातिनि क्राइसिसनि समाव आङो सोरखौबा मोजांसिन सोरबायाबा खम बर' सोरबायाबा बिराद बुरजा बर' सेन्टिमेन्टआ बाराद्राय आं बेखौ बुङा दे भाइ आं बेखौ टटेलि आं बुङा जुदिও आङो माबेबा मोनसे पार्टिनि आङो एफिलिएसनाव थानो हागौ आङो बे बाथ्राखौ मानो बुंनो सानाखै जों दा रायलायनाया बिराद सेन्सिटिभ इस्यु इभिक्सन आरो डिपर्टारनि खोथा बर' लिडारफ्रा दिनै सोर सासे बर'नि लिडारफ्रा बड'लेण्ड बिखावबाय थाग्रा लिडारफोर आं बिथांमोनखौ बाख्नायो खुनु आं सोंखारि होनना बुङाखै सोर सासे लिडारा दिनै हाइकर्ट सुप्रिम कर्टआव PIL होफेरखोलै इभिक्सन जानांगौ होननानै सोर सासे लिडारा PIL होफेरखो इभिक्सन जानांगौ डिपर्टार जानांगौ होननानै दिनै जोंनि गेजेराव इभिक्सन जानांगौ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सिङाव मोननाय बे PILखौ हाइकर्टआव होग्राया सोरबा सासे बर' मानसि नङै ट्राइबेल मानसि नङै मानसियासो होदो होननानै आं मिथियो नाथाय बर'नि थाखाय गारां फुवारग्रा बर' जातिनि थाखाय मावनो ओंखारग्रा समायखिरा लानाय लिडारा नों नाय सोर सासे PIL होफेरखो सुप्रिम कर्टआव थांफेरखो हाइकर्टआव थांफेरखो दा बेखायनो आं बुंनो नागिरनाया सोरबा सासे लिडारखौ नों आसि थुनानै बुङोबोला बांसिन पलिटिक्स जाद्रायो दा पलिटिक्सखौ आंबो खालामगोन नोंबो खालामगोन आं जाय पार्टियाव दङ आं बे पार्टिनि जानानै आं बुंखागोन जिथिया पलिटिकेल इस्युआव फैगोन केम्पेनिं जागोन खिन्थु नैबे जिथिया इभिक्सननि खोथा फैयो डिपर्टारनि खोथा बुङो दा जोंनि काउन्सिल फिसा फिसा काउन्सिलाव अपोजिशननि रुल आरो रुलिंनि रुल ज' जुदि जायाब्ला जोङो बेयाव जोङो देरहाया नांथावसिन बाथ्राया जाय माने गाहायाव दङ जाय माने माहारिखौ दैदेनहोनाय जाय सरकाराव दङ बै गाहाय दैदेनगिरियानो जुदि नों माटि नांगौ ना ST नांगौ बे बाथ्रा बुंनाया माने बिथांमोनखौ सुबिदा होनाय बायदि जायाखै बेथ' कारेक्ट नङाब्रा बे पलिटिकेलि कारेक्ट नंखाया मानाव गेदेर हाग्रामा सारखौ जोङो बिनि थाखाय कन्डेम होखाबाय बयबो रायजो राजाया दाखालि प्रतिक्रिया होजोबखाबाय नङा होमबा बे मोनसे जाथायखौ लानानैथ' जोंनि सेक्रेटारियेटआवबो जोंनि इउनिभार्सिटि थांनाय कलेजाव थांनाय गथ'फ्रा रावनिबो खोनासङाखै नङा होमबा गाव गावनो जोङो गावनो सिखांदों जों गावनो जावरिखांदों जोङो एकदम बे लेभेलसिम जों आन्दलना दाखालि जायाखै होमबा जानाङामोन सेक्रेटारियेटआव थांनानै बेबायदि खालायनो नाथाय नोङो माबोरै कन्ट्रलबो खालायनो आरो बिनि फिन जाथायखौनोथ' जेनेबा नों बुंनाय बायदि मानाव गेदेर हाग्रामा सारा इलेक्शननि समाव ST नांगौ ना माटिर पाट्टा नांगौ ओमफ्राय माबा NOCनि खोथा बुंबाय थादोंमोन नङा होमबा दा बैफोरखौ खोथाखौनोथ' लानानैथ' जोंनि बर' रायजो राजाफोरा बेखौ जोङो सोंखारिबाय मोनसे आन्दलनसिम जों लाबोबाय दा बियो जाखागोन आरो रावबो सासे बर' लिडारा हाग्रामाल' नङा हाग्रामा साराल' नङा गाबोन XYZ जायफोरा बर'नि लिडार बिथांमोनाबो खुनु दिन बे बेलायाव खिन्थु माने सोरखौबा फेभार खालायनाय सोरखौबा सापर्टआव बुंनाय बे खुनु दिन जानो मोननाङा एकदम जानो नाङा मानो होनबा बिथांमोननिफ्राय जातिनि थखनखौ सोर थुयो जातिनि थखनखौथ' सारमोनानो थुयो मानाव गेदेर प्रमद बर' सार मानाव गेदेर हाग्रामा सार बिथांमोनाथ' थुगोन ना जातिनि खुन्थियाखौ थखनखौ दा सारमोनानो दैदेनलांनांगोन आरो सारमोनखौ लानानैनो बर' जातिया जिथिं दैदेनो बिथिं थांगोन बेखायनो बिथांमोना रावबो बुंनाङा आरो रावबो जाहाथे बेफोरबायदि पलिसिखौ खुनु गोरोन्थियावबो लानो नाङा आरो जानायबो नंखायाना दाथ' सिरि जाथ'बाय गैखायाबो सोर बर' लिडारा गुबुन सोरनोबा माने माबा हा होनोब्रा होखाया सोर बर' लिडारा गावनि जेनेबा नैबे जिखिनि जोंनि काउन्सिलाव फिसासा काउन्सिलाव जिखिनि सुबिदा दोङो जोंथ' गुबुननो जोङो होनो हायाना खुनु दिन होआ दा बियो मोनसे पलिटिकेल डायलगाव बिदिनो थांबाय थागोन आं दा बुंनाया बेसो भाइ आं बुंनो नागिरनाया आरो आं गोरोन्थिबो जानो हागौ नै आङो दहायनो बुंबाय थादों आंबो माबा नङा माबा मोनसे पार्टियाव दोङो खिन्थु बै पार्टिनि जानानै आं दा बेखौ बुङाखै आङो दिनै नैबे ट्राइबेल हिसाबै थांना थानायानो मस्थ' गिदिर बिपद जानानै दोङो गिथाव बाथाव मोनसे थासारि बेखायसो आं बुंबाय थादों जे काउन्सिलाव जोंनिया अपोजिशना गाबोनो इभिक्सन जानांगौ होननानैबो जोंनि काउन्सिलनि एसेम्ब्लियाव बुंनो हायाना बुंनाय लोगो लोगो गुबुन जाथिया अपोजिशनाबो भट मोननाय नङा ओमफ्राय बिथिं आरो रुलिंआ जुदि गाबोनो बेबो इभिक्सन खालायनानै बुंनो हाया इभिक्सननि बेलायाव रुलिंआबो बुंनो हाया अपोजिशनाबो बुंनो हाया खिन्थु नोंसोरनि ST नांगौ नामा पाट्टा नांगौ नामा बेबायदि बुंनायाव अपोजिशनाबो हागोन ओमफ्राय रुलिंआबो हागोन
जोंनो बेबायदि राजनितिखौ नाङा जोंनिया एसेमब्लियाव मानि डिबेट जागोन जोंनिया एसेमब्लियाव डिबेट जानांगौब्ला जोंनियाव हाग्रामा सरकार बिथाङा माला इभिक्सन खालायगोन माला डिबर्डार खालायगोन माला बर'फोरनि लेन्डलेसफोरनो बिथाङा हा होगोन जोंनि डिबेटआ बिसो जानांगौमोन एसेमब्लियाव अपोजिशना सोंनांगोन इभिक्सनखौ नों मानो खालामनो हाया अपोजिशना सोंनांगौ जे नोंथांमोना डिबर्डार मानो खालामनो हाया खिन्थु जोङो बेखौ सोंनो हाया जों बेखौ सोंनो हाया अपोजिशनाबो सोंनो हाया मानो होनबोला जों पलिटिक्ससो खालायदों ना बेखायनो आं बुंनाया जोंनो 6 शिड्युल होननाय बुस्थुआ जोङो बिराद टेम्परारि मोनसे सेटआप जानानै थाबाय कुनु सिकिउर नंलालै भाई सिरिबो जानो गोनां जायो नों माने राजनितिखौ ओंखारबायना आंबो गाबोन हयथ' सिरि जाहैनो गोनां जाहैगोन दा बेखायनो सोरबा सासे लिडारा माबा मोनसे पार्टिरा दाया दैदेनगिरि माने पलिटिक्सआव फैब्लानो बे नोङो डेन्जार गिदिर बाथ्रा बुंनो हागोन जितियालागि नों पलिटिक्सआव फैया पलिटिक्स गैयाबा जों खालामनोबो हाया खिन्थु बेखायनो आं बुंदो दा बर' लिडारा दा जोंनि बड'लेण्डआव 40टा समस्ति जेराव जोङो माने जोङो गेलेयो ओमफ्राय बिनि उनाव जोंहा जेनेबा 6टाया जाहैयो नमिनेटेड थाहैबाय ओमफ्राय दा जोंहा एसेमब्लिया खैथा दङ 15टा बेयाव गासैयावबो किं मेकारा सोर गासैबो किं मेकारा दिनै जोङो बुङो माखासे समाव जे नन ट्राइबेलनि गेजेराव जोङो सायख'नि सोर माखासेया इण्डियानि नन ट्राइबेल माखासेया आरो बाहेरनिफ्राय फैनाय नन ट्राइबेल आरो अना अखमिया बिसोरसो जोंखौ डिक्टेट खालायो सोरखौ EM देरहा होगोन सोरखौ MLA देरहा होगोन दा बेखायनो नैबे समाव बर' लिडारा दा बेखौ बुङोब्लाबो अपोजिशनाबो बिथिं भट मोना रुलिङा बिथिं बुङोब्ला भट मोना बिनिखायनो नोंनो हा नांगौ नामा नोंनो ST नांगौ नामा नोंनो NOC हरनाय बेनो राजनितिक सोलिबाय थागोन बेखायनो नैबे समाव माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया सोरबा सासे लिडारा एकदम लास्ट गावनि नैबे बैसोनि समाव खनसे एकदम जातिनि थाखाय खनसे गारां होनो हायो सेक्रिफाइस खालायना गालांनो हायो एकदम डिपर्टार खालामना होनो हायो इभिक्सन खालामनो हायो गासैबो बर' रायजोआ बिदिनो थांजोबगोन आरो जितिया सोरबा सासे बर' लिडारा बेबायदि इभिक्सन जानांगौ होननानै बुंगोन काउन्सिलाव जितिया डिपर्टार जानांगौ होननानै बुंगोन बे समाव आरो सोरबा सासे अपोजिशननि महर लानानै जुदि बे समाव जुदि जायफोरा इभिक्सन जानांगौ होनना बुंनायनि जुदि हेंथायै बुंला बर' लिडारफोरा बेनि न'खौबो घेराव खालामनांगोन बर' लिडारफोरा दिनै राजनितिखौ बारा लुबैयाखै हाग्रामा सरकारानो जा प्रमद सरकारानो जा इभिक्सन जानांगौ सोर सासे खालामनो हायो बर'फ्रा बिदिनो थागोन नांगौ जायोब्ला माबेबा मोनसे काउन्सिल बा मोनसे MLAनि इलेक्सनखौ जों बयकट खालामनो हानांगोन बेबायदि लिडार जोनोम जागोन ना जाया जोंथ' लिडार जाखानो हाया जों जाबाय थासारिखौ नायनानै थानो हायो बुंग्रासो जों माबा मोनसे संगठननि लिडारबो नङा सेन्टिमेन्टआव थानाय सासे बर' गथ' सेन्टिमेन्टआव थानाय सासे ट्राइबेल गथ' बेफोरखौ नायबाय थानो हायैखायसो जों बुंदो जोंनिफ्रायथ' जों जातिनो जों जेबो होनो हाखाया नाथाय जायफोरा जातिनि थाखाय पार्मानेन्टलि आफादाव लिडार जानानै दङ पार्टिनि लिडार जानानै दङ नोंसोरो नैबे समाव सेक्रिफाइस खालायाब्ला सोरखौ लाना राजनिति खालामनो नोङो गाबोन अपोजिशन जायोब्लाबो इभिक्सननि खोथा बुंनो हाया डिपर्टारनि खोथा बुंनो हाया रुलिङाबो खालामनो हाया जोंनि एसेमब्लियाव मा डिबेट जानांगौ बेखौ रायजो राजाफोरा खनसे नाय जोंनि एसेमब्लियाव डिबेट जालायनांगौ रुलिं दो अपोजिशन दो इभिक्सना माला जागोन डिपर्टार नोंथाङा मानो खालामनो हायाखै जोंनिया उल्थायै जोंनिया बे एजेन्डायाव जोंहा डिबेटआ जायालाबासिनो जोंनिया माबा लामा दालांनि स्कुलनि मानि बेफोर जानांगौ दे खिन्थु जोंनि दावहाया मानिमोन आरो माखौ लानानै नोङो दिनै BPF जाफैखो माखौ लानानै UPPL जाफैखो बेखौ नोङो मानो बावगारदो आरो जितियालागि सोरबा सासे बर' लिडारा सिगाङाव फैना बिखा फोदांनानै गासैबो पलिटिकेल आइडेन्टिटिखौ गारनानै बाथ्रा बुङा आरो बेयाव जोङो गोजोनै जोङो बेयाव आरो जों सरकार खुंनो हाखाला इभिक्सना बिराद इम्पर्टेन्ट जोंनि बड'लेण्डआव ओमफ्राय बिनि उनाव आं खावलायबावगोन जोंनि एसेमब्लियाव मा डिबेट जाबावनांगौ बड'लेण्डनि एसेमब्लियाव SIR स्पेशल इन्टेनसिभ रिभिजनआ जाहैबाय इलेक्टोरेल लिस्टआव जायफोरा बिनि डिफिनिसना आलदा खिन्थु काउन्सिलनि बेलायाव जायफोरा अना अखमिया अना इण्डियाना जाहैबाय फरेनारनिफ्राय फैनाय अना अखमिया मोनसेया थाहैबाय जायफोरा इण्डियाना आसामाव फैदो जायफोर इण्डियाना आसामाव फैदो बिसोरबोथ' अना अखमिया मोननै भाई अना अखमिया मोननै फरेनारनिफ्राय फैनायाबो अना अखमिया जायफोराथ' लेन्डबो गैया सिटिजेनशिपबो गैया भटिं राइटबो गैया ओमफ्राय बिनि उनाव जायफोर इण्डियानफ्रा जायफोरा फैनानै जोंनि जायगायाव दा नै डाबल भट दङ बिसोरो
बिहारनि फैनाया बेयावबो भट होयो बेयावबो भट होयो बिथांमोना बेखायनो जोंनियाव एसआइआरखौ जोंनि दा एसेम्बलि इलेक्शना जिहेतु फैगासिनो एसेम्बलि इलेक्शननि सिगाङाव एसआइआरआ बिराद स्ट्रिक्टलि जानांगोन आरो बे एसआइआरखौ माबे मोनसे एनआरसिखौ लानानै खालायगोन आसामा 71खौ लाना खालायो ना 70खौ जाहा बुंनो गोनां गैया किन्तु एसआइआरआ जोंनि ट्राइबेल काउन्सिलाव बिराद मोजाङै इमप्लिमेन्ट जानांगोन एसआइआरआ जुदि जायोब्ला जोंनि ट्राइबेल काउन्सिलाव जों एसआइआरखौ खालायोब्ला इलिगेल भटारफोरखौ जों बासिनो बिराद इजि जाहैगोन माबोरै इजि जाहैगोन जों बड'लेण्डआ माला मोननाय काउन्सिला 2003आव जोङो 6 सिडुल मोनदों जोंनियाव इलेक्टेड सरकारा माला फैदो 2005आव फैदो 2005आव जायफोरा इलेक्टोरेल लिस्टआव दङ बिथांमोना बिथांमोना बेयाव थानो मोनगोन बिथांमोना जिखुनु मोन्थायखौ बिथांमोना मोननो हागोन नाथाय 2005नि उनाव जायफोरा सासपेक्ट जायफोरा अना असमिया अना इन्डियान किन्तु एसामिस नङै बिथांमोनखौ जोङो एसआरनि थ्रुयै 2005नि इलेक्टोरेल लिस्टखौ बासि जोंनियावथ' बारा लाखबो माने भटार गैया बेखौ बासिनानै आंनिबा एसआरनि थ्रुयै सब दानजोबनांगौ डिलिट खालायजोबनांगौ भटिं राइटखौ बिथांमोनखौ एकदम बोखाजोबनांगौ ओमफ्राय जायफोरा ट्राइबेलफोरा माखासेफोरा खना खनलायाव जितिया माने माखासे जों सार्भे खालामनो थाङो बिथांमोननि नामा थालाङो बिथांमोनखौ एसआरनि थ्रुयै सोफिनजोब आरो जायफोरा जोंनि नंखाया आसामनि नंखाया इन्डियानि नंखाया इन्डियान किन्तु आसामनि नंखाया बिथांमोनखौ जों डिलिट खालायजोबनांगौ आरो बेखौ जोङो खावलायदो जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ ट्राइबेलनि जेसेबां एमपि दङ एमएलए दङ आरो स्पेसियेलि मामाखौ किन्तु जोंनो आसामाव नांगौ दे मामा गैयाबा किन्तु आसामा थेर बेथेरबो जागोन मामाया जिखिनि मावगासिनो दा आसामनि थाखाय बियो सासे डेन्जार एसामिसनि सासे पुत्र जानानै दङ बियो सन अफ दा एसामिस जानानै दङ बिथाङा जिबायदि गावनि एसेम्बलियाव बिखा फोदेरनानै टेबोल बुनानै आंखौ रावबो हमथानो हाया आं इभिक्सनखौ खालायगोन दिनैबो खालायदो गाबोनबो खालायगोन होननानै बुंगासिनो ना गासैबो एसामिसआ बेनोनो होगोन किन्तु बेखौ बेखौ खालायनायाव मात्र इन्डियाननिफ्राय फैनाय जायफोरा अना एसामिस जायफोर बिहारि फैबाय नेपालिसफोर फैबाय जायफोरा बेंगलि फैदो मुस्लिम बांलादेशनिफ्राय जायफोरा फैदो बेखौसोरखौल' टारगेट खालामबा जानाय नङा जायफोरा जेनेबा बिहारनिफ्राय फैदो इउपिनिफ्राय फैदो नेपालनिफ्राय फैनाय जायफोरा एसामिस नंखाया आसामनि नागरिक नंखाया आसामनि एनआरसियावबो बिथांमोना गैखाया बिथांमोनखौबो मामाया किन्तु इभिक्सन खालामना होना हरथारनो हानांगोन इभिक्सन खालायनांगोन आरो डिपर्टार खालायनांगोन मामाखौ जों चिफ मिनिस्टार बानायफिननांगोन आरो मामाखौ जोंनो नांगौ आसामाव डाइरेक्ट बुंखायो आङो बेयाव सोरबा जुदि पलिटिक्स खालायदो होनना बुंदोंब्ला खालायगोन माथो जोंबोथ' माबा मोनसे पार्टि खालायखागोन ना उनफ्राव खालायगोन नांगौ जायोब्ला किन्तु मामाखौ जोंनो नांगौ आसामाव आरो मामाखौ मानो नांगौ गासैबो मामाया एकदम इभिक्सन खालायनांगोन आरो मामाया बेखौ साननाङा नैबे 5 बोसोराव सोरबा सासे काउन्सिलाव माबेबा मोनसे पार्टिखौ 5 बोसोर दोनलायबाय माबेबा मोनसेखौ आरो 5 बोसोरनि उनाव सोलाय सोल' नाङा काउन्सिलाव जोंनि स्टेबल गभर्नमेन्ट नांगौ एटलिस्ट 15 इयार्सहालागै 20 इयार्सहालागै नांगौ नोंथाङा गावनि सुबिदानि थाखाय बेखौ गारलाय खालायबाय थाबा जानाय नङा नोंथाङा दिनै सोरखौ लानानै एसामिस बुंदो एसामिसनि आसामनि फिसा गोदोर जानो जुदि सानमारदोब्ला नोंथांनि मुसुखाखौ नोंथांखौ जुदि अन्थाइनि मुसुखा खालामनानै खुलुमजानो लुबैदोंबा मामाया जों बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ एकदम आसामिस होननानै साननानै जोंखौबो एकदम माने माबा खालायनांगोन हिसाबाव लानांगोन बियो रैखाथि होनांगोन माबेबा मोनसे पार्टिखौ 5 बोसोर लालायबाय नै सोरखौबा जोख्लायलायबाय ओरै खालामसै जोंनावथ' स्टेबल जानाय नङा नैबे 5 बोसोराव सोरबा सासे आरो पावारावथ' फैथारनांगोन ना बेखायनो दा एकदम अना ट्राइबेलफोरनो माबा उमुक होनांगौ तुमुक होनांगौ होननानै बे राजनिति खालामनांगोन आरो जायफोरा अपोजिसनाव थादों आरो बिथांमोनाबो जेबो बुंला बर'नि इस्युआथ' जोबैलाना बिदिब्ला बेखायनो मामाखौ जों खावलायहरो जोंनि बड'लेण्डनिफ्राय आरो जों बर' फरायसाफोरा खावलायहरो मामायानो चिफ मिनिस्टार जाफिननांगौ मामायानो आसामखौ सरकारखौ खुंफिननांगौ किन्तु मामाया मात्र बांलादेशि मुस्लिमखौल' टारगेट खालामनो मोना जायफोरा इन्डियाननि गुबुन स्टेटनिफ्राय फैदो बिथांमोना अना असमिया आसामनि एनआरसियाव गैया बिथांमोनखौ डिपर्टार खालायजोबनांगौ जिखिनि पिजिआर ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सिङाव बिथांमोना इलिगेलि दङ बिथांमोनखौ इभिक्सन खालामना हाथारजोबनांगौलै मामाया आरो कार्बि आंलंजों जोङो दोङो खोनाबाय ओमफ्राय नाथाय दिनैनि समाव जाय ट्राइबेल स्टुडेन्टफोरा दिनै गावनि मोन्थायखौ आरो गावनि सुबिदाखौ रैखा खालामनो थाखाय आन्दलन खालामबाय दाखालि बावै बिटिसिआव बिथांमोनखौ दिनै बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनानै हमनायनि बाथ्रा मोनसे थांखियाव फैबाय थादों जुदि बेबायदि जायोब्ला दिनै कार्बि आंलंआव जि मोनसे जाथाय जादों अर जोंदों जोंनि बिटिसिआवबो बे अर जोंनायनि सम्भाबना दङ बेयाव बे थासारिया फैया होननाबो बुंनो हाया ना दा मानो होनबा थासारियानो जोंखौ जावरिखांनो होदो कुनु बेयाव राजनितिक दोलो कुनु मोनसे पलिटिकेल पार्टि बा कुनु मोनसे आफादफोरनि नांलायला दिनै बर'फोरा गिखाजोब्बाय सोरगिदिं नुखाजोब्बायना
बेखायनो जोङो बयबो भलन्टारिलि जेरै दा आं बुंगासिनो आं सोरबा पार्टिखौ रिप्रेजेन्ट खालामबाय थादों नामा आंथ' खालामाखै बेखायनो आंनि बाला जुदि जि मोनसे जुडिशियेल इनकुवेरि होदो दे मोनसे लिगेलि बिथांमोना होनो थांगासिनो नाथाय बिथांमोना जेनेरेल एमनेस्टि होनांगोन मानो होनबा बेयावथ' सब स्टुडेन्ट दंजोबो ना स्टुडेन्टफ्रानो गासैबो ओंखारबोजोबदो दा सोरबा स्टुडेन्टआ सोरबा सोर मा खालामदो मा खालामा आं बेखौ बुंनो थांला खिन्थु स्टुडेन्टफोरा दिनै गिखांनाय मोनदो एग्जाम हलखौ फरिखाखौ बयकट खालायलायनानै दि बिथांमोना फैदो बे मोनसे बुस्थुखौ जोङो बर' लिडारफ्राबो जोङो साननांगोन माबा मोनसे जेनेबा आउट अफ फ्रास्ट्रेसन आउट अफ इमोसन आरो सेन्टिमेन्ट जाथिया जोंनि बे लेभेलावनो दंखायो नालाय दा बे लेभेलाव जुदि बेखौ जुदि बारा जों जुदि माने बिराद माने गोरानिफ्राय गोरा जुदि लांबाय थायोब्ला मानो थासारिया फैया जानो दाखालि बे कार्बि आलंनि बाथ्राफोरखौ बेखौनोथ' बुंबाय थादों ना कार्बि आलंआव जिखिनि जाथाय जाबाय सानै मानसियाबोथ' थैलायबाय सानै मानसि थैलायबाय अब्लाबो बेयाव चिफ मिनिस्टारा मोनसे बाथ्रा बुंदो जे जोङो जेनेरेल एमनेस्टि जोङो होगोन होननानै जोंनियावबो बे जानांगौ जेनेरेल एमनेस्टिया आरो सोरबा जुदि नैबे सात्र मुभमेन्टखौ सोरबा जिखिनि गथ'फोरा दाखालि आन्दलन खालायबाय बिथांमोनखौ जुदि उननिफ्राय जुदि जे गोमारदोब्ला खिन्थु आं बेयाव बुंनो गोनां आं जेबो बुङा बेयाव खिन्थु खालायनाङा आरो स्टुडेन्टफ्राबो रावदोबो बायजानाङा ब्रैथि खोलोबनि बर'लेण्डनि आन्दलना सोरबा आरो माने सासे सानैनि बे बुंनायदो सोलिला बहुद नायजोब्बायना जोङो मोनथाम एकर्ड नायबायना मोनथाम एकर्डआबोथ' जोंनो रावबो इभिक्सन खालामना होनो हायाखै मोनथाम एकर्डआबोथ' जोंनो डिभटार खालामना होनो हायाखै डायलगा गावदो आं मोनसे बाथ्रा बुंखादोंमोन ना बे हिस्ट्रि इस्युखौ लानानै बर'आ गावदो गाव नांलायगोन होननाया जामारखादोबो आरो बेखौनो बुजिनांगोन इउनिभारसिटियाव फरायनाय कलेजाव फरायनाय गथ'फ्राबो गाव बिथांमोना जावरिखांनानै बुजिनानै फैदोब्ला बिराद मोजां आरो बिथांमोना गावनो बुजिखानानै फैदो आरो बेयावनो जुदि सोरबा लिडारा उनथिंनिफ्राय जुदि अर सुदोब्ला आं बेखौ कन्डेमसो खालायहरगोन एटलिस्ट जों बायदि स्टुडेन्टफोरखौ मोनसे फ्रि स्पेस हो बाथ्रा बुंनो होलाय जोंथ' नायबाय नोंसोरनि आन्दलनखौ मेरला आन्दलन नायबाय बड'लेण्ड लाबोना होफैनो हायाखिसै जोंनो मा बड'लेण्ड लाबोना सिक्सुडेलनि जोंनो लाबोना होफैनो हायाखै गोबांथार लिडार माखासे लिडाराथ' गोमालांबायमोन दाखालिनि इस्युखौ फैफिननायखायसो माखासे लिडारनि मोखाङा फैफिनदो टिभि चेनेलफ्राव रायजोफोरा मुगैनानै गारहरजोबखाबायमोनलाय माखासे लिडारफोरखौ दाखालि नैबे दावरावआव जायामोनब्ला माखासे लिडारखौ नायलामोन नैबे इस्युआसो लिडार खालायफिनदो माखासे लिडारा गिनाया मोजां लाजिनाया मोजां नोंसोरखौ रायजो राजाफोराबो नायखाबाय उननिफ्रायबो नायदो सिगांनिफ्रायबो नों गोसोम ना गुफुर नायखाजोबदो आरो जोंथ' नंखाया जेबो आफादनि जोंथ' लिडार नंखाया खिन्थु जोंबो जाथिनि सासे सानग्रा गथ' हिसाबै जोंबोथ' फरायनाय ना जोंहाबोथ' सेन्टिमेन्ट होगो बेखायनो जों बुंदो जों दा क्रिटिसाइज खालामग्राल' दा बर्थमान उनाव मा जाहैगोन मिथिया ट्राइबेल स्टुडेन्टखौ एरेस्ट खालामनो मोना जेनेरेल एमनेस्टि होब्रा आरो जों जुदि ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ जुदि एरेस्ट खालायमारोब्ला बिनि दायनिगिरिया काउन्सिल सरकार जाहैगोन आसाम सरकारा जाहैगोन आरो बेयाव रुलिंआबो थागोन अपोजिसनाबो बिनि दायनिगिरि जाहैगोन रावबो गवा खिन्थु बयबो बिनि दायनिगिरि जाहैगोन आरो जुदि बोरैबा खालायमारोब्ला मोनसे थासारिया फैगोन आरो बे थासारियानो ब्रैथि खोरोबनि बर'लेण्ड आन्दलन आरो बे ब्रैथि खोरोबनि बर' आन्दलनखौ सोरबा सासे एकदम बिराद गिदिर कोट गानलायनानै बुंफायनाय लिडारखौ जों मानिया बे खेबाव लिडारा नों आरो आं जानांगौलै बेयाव मोनसे बड'लेण्ड डिभाइडेसन 50-50 बड'लेण्डनि मोनसे स्ल'गाना जागोन आरो बे खेबाव बड'लेण्ड बिनायाव आं दहाय बुंदों ना सोरबा सासे कोट गाननानै फैनानै बुंबाल'दि बड'लेण्ड जागोन सोरबा सासे आफादा बुंबाल' सोरबा सासे लिडारा बुंबाल' जागोन नों आं बुंनायानो बर'लेण्ड आन्दलन जाहैगोन बयबो जों लिडार जानांगौ अनेकथा लिडारखौ जोंबो नायबाय बड'लेण्ड होफैनो हायाखै बेखायनो एरेस्ट खालायोब्ला बे खोलोबनि दावहाया फैगोन ब्रैथि खोलोबनि बर'लेण्ड दावहाया फैगोन बेखायनो आंनि गुरै खावलायनाया बे कार्बि आलंआव जानाय थासारिया बे कार्बिफोरनि थाखायल' नङा बड'लेण्डआव जानाय थासारिया बे बर'फोरनि थाखायल' नङा बे दुलाराय जोंनि आसामनि थाखायनो मोनसे गिख्रांथाव बे मोनसे थासारि आसामा दा जावरिखांनांगौ आसामा खौसेथि जानांगौ आरो जोंनि काउन्सिलाव मोननैबो पलिटिकेल पार्टिया मोनथाम जाहैबाय जोंनिया दा बर'फोरनि गेजेराव रिजनेल पार्टिया मोनथामबो दा जिरायनांगौ आरो मानाव गेदेर हाग्रामा सारा जिहेतु सरकाराव दङ बिथांनि गोदोरथार दायथ'आ गासैबो अपोजिसन पार्टिसफोरखौ लानानै आरो प्रेसार ग्रुपफोरखौ लानानै जिरायनानै मोनसे स्ट्रेटेजि बानायनांगौ आरो बे बानायनायाव रावबो पलिटिक्स बारा गेलेनाङा खौसेथि जानांगौ होनना बुंबाय थाब्लाथ' जायाना एकदम गोसोदो जामारनांगोन आरो जुदि जामारनो हायाब्ला गाबोनो कुनु पार्टिया देरहानाय नङा दै
गामियाव थांब्लानो होसोजानाय मोनसे थासारि फैगोन मानो होननानै बुङोब्ला जेतियालागि इभिक्सन जाया डिभटार जाया जोङो देरहाखाला सोरबा नङा सोरखौबा लानानै जों सरकार खुंहैनो गोनां जाहैखागोन बेखायनो जोङो खौसे जामारोब्ला इउनिटि होननानै बुंमारोब्ला जोङो थारैनो गोथार गोसोजों जोङो ज' जानांगोन आरो सोरबा सासेया बेनि दायित्व आरो लिडारशिपखौ लानानै जोङो थांमार थानांगोन आरो जेतिया जोंनि काउन्सिलाव इभिक्सन जों बयबो लुबैदो डिभटार जों लुबैदो आरो बयबो जुदि सरकारा खालायमारोब्ला खालायनो हो इभिक्सन आरो बे इभिक्सन खालायनायाव सोरबा सासे आरो गुबुन लिडारा थांनानै बेखौ अभार पलिटिक्स खालायोब्ला रायजो राजाफोरा बेखौबो होसोनांगोन जोंनो इभिक्सनल' नांगौ इभिक्सन नांगौ इभिक्सन जोंनो जाथारनांगोन दा बेखिनिखौनो आं बुंबाय सोंनो सानबाय जिहेतु सरकारखौ राजखान्थि आफादखौ नोंथाङा खावलायबाय गावनि हाखौ रैखा खालामनो एसटि गावनि मोन्थायखौ रैखा खालामनो थाखाय बर' रायजो राजानि बर' ट्राइबेल रायजो राजा आरो स्पेसियेलि बर' रायजो राजाफोर जोङो सोरबा लिडारा दैदेनबानोल'दि जोङो लामा थाबायगोन बे नङा जों नुखाबाय थासारिखौ दा बेखायनो बयबो बर' रायजो राजाफोरा उन्दैनिफ्राय लाना गोदोरसिम जोङो दावहायावनो देरबोनाय दावहा जाफुबाय थाबानो बिमानि उदैयाव जोंबो जोनोम मोननाय गथ' गोजा जों बयबो सेन्टिमेन्टआ थानांगोन बयबो एसे एनै थासारिखौ लानानै जों एसे लेखा फरायनांगोन एसे आप टु डेट जों थानांगोन ओमफ्राय एसे एनै गोरों गोराफोराबो एसे एनै गावनि अपिनियनफोरखौ होनांगोन गावखौनो गाव लेखा फरायबाय होननानै एसे एनै जेनेबाला माने थाखा फैसा जाबाय होननानै नोंथांमोना जुदि थाखुमाना थायोब्ला जोंनि गोरों समाजा मेगन गुनु समाज मोनसे थायो इन्टेलेक्चुवेल समाजफ्रा नङा होमबा बिथांमोनाबो जावरिखांनांगोन जावरिखांनाया लामायावल' फैथारना बाथ्रा बुंनांगौ बे नङा आर्टिकेल लिर मोजां मोजां जार्नेलाव हर इन्टारनेसनेल नेसनेल मोजां मोजां सेमिनार दङ मोजां कनक्लेभ दङ बेफोरनि सायाव बाथ्रा बुं आरो जे नैबे दा जिखिनि कार्बि आलंआव जाबाय थादो बे कार्बि आलंआव थानाय जिखिनि बर'फोर दङ लिडारफोर दङ कार्बिफोरजों लोगोसे समानै राजा लामायाव ओंखारफानानै बाथ्रा बुंनांगो आरो बेयावबो जोंनि बर'नि गासै मेलेमजिबिफोरा गासैबो मदद जिबायदि हरदो आं नुखादो हरदो आरो हरखागोन बिकज जों बर'फ्रा एसे बिग ब्रादार हिसाबै जों थायो आसामाव वी आर एज ए बिग ब्रादार वी निड टु सापर्ट देम एट दिस टाइम अफ क्राइसिस एट दिस टाइम अफ स्टेटलेसनेस जों स्टेट थानायबो स्टेटलेसनेस रायजो थानो रायजो गैयै बायदि बे समाव नङा होमबा बेखायनो जोङो नैबे समाव गासैबो बर'नि इस्युआ ट्राइबेलनि इस्यु बर'नि इस्युआ आहमनिबो इस्यु जानांगोन आहमनि इस्युआ बर'नि जानांगोन कार्बिनि इस्युआ बर'निबो इस्यु आरो कार्बिनि इस्युआ राजबंशिनिबो इस्यु बयबो जों इभिक्सनखौ खालामखांनायनि उनाव जोङो इस्टियालाय माब्रा सिक्स सिडिउलालाय मा बिनिफ्राय जुदि बुरजा दंबावबा हो आहमनो हो राजबंशिनो हो मुरामुथुक सुतियानो हो खिन्थु फार्स्टआव एकदम इभिक्सना जाग्रोनि इभिक्सनखौ जों खालामग्रोनि दुलाराय बर' रायजो राजा बिथांमोन आरो आसामनि रायजो राजा मानगोनां नोंथांमोनखौ जों नैबे समाव जों बेखौल' जों खावलायो नैबे दा आसाम बासायनायनि दावहाया BTC खेदा नन एसामिस खेदा आरो एसटि बिनाय बे मोनथाम दावहायाव जोङो गावखौनो गाव अभार पलिटिकेल टुइस्टिं जायोबा मिरायनानै थायोब्ला आसामा बेयाव बायजागोन आरो बेयाव उदखारिफोरा नै इस्टिनि दावहाया मोनसे आलदा ओमफ्राय BTC खेदाया मोनसे आलदा दावहा ओमफ्राय इन्डियानि जायफोरा अना एसामिस बिहारि होसोनायनि जुन्थुवा मोनसे आन्दलन बेयावथ' अपिनियना आलदा जालायगोन ना मोनसे मोनथाम फेक्सन जालायगोन बे मोनथाम फेक्सन जायोब्ला बेयाव बिहारिया न' लुबाय थागोन सत पुजा बानायबाय थागोन आरो ओमफ्राय बेयाव बिथांमोना बेखौ दखल खालायबाय थागोन बेखायनो नैबे समाव एकदम गासैबो आन्दलनखौ जोङो एकदम जमा खालायनायनि गोदोरथार दावहानि महरा जानांगौ BTC खेदा आन्दलन बे BTC खेदायाव बांलादेशनि फरेनार जानो हागौ फरेनार माने मा फरेनार ओमफ्राय बिनिफ्राय इन्डियानिफ्राय फैनाय जायफोरा अना एसामिस बेंगलि जा बिहारि जा नेपालि जा दे शुड बि ड्राइभ आउट फ्रम द आसाम बेखिनि आन्दलनाव जों गासैबो आसामनि थागिबिफोर बायदि जाथि बायदि धोरोमनि बायदि गासैबो खोलोबनि रायजो राजाफोरा बे आन्दलनावसो दा जोङो रायज्लायनांगौ बिनि मोनसे गोदोरथार डेलिगेसन एडभकेसि कनसाल्टेसन जोंनो प्रयोजन नैबे समाव आं बेखिनिखौनो बुंगोन आरो जोबथारनायाव नैबे समाव जिहेतु जोंहा माने बर'दिन ख्रिस्टमास सोलिगासिनो नैबे समाव जोङो गासैबो बुहुमाव सान्ति अनलायनाय खौसेथि आङो बे मेसेजखौ उदालगुरिनि जानानै आङो बयनोबो आं बावहरो नैबे ख्रिस्टमासनि समाव जाहाथे बयबो गोरोबलायनानै जोङो ख्रिस्टमासखौ जोङो रंजायो ख्रिस्टमासनि समाव सोरखौबा नासयनानै सोरनिबा माने ख्रिस्टमास ट्रिखौ सोरनोबा जोंनि स्टेचुखौ बुफायला बुफिसि जों बे थासारिखौ नुदों जानाङा इन्डिया मोनसे सेकुलार कान्ट्रि इन्डियाखौ सेकुलारैनो थानो हो
बर' समाजा बिराद सिकिउलार समाज बर'नि गेजेराव ख्रिस्टान दोङो हिन्दुनि गेजेरावबो बिराद बायदि बायदि दोङो बाथौ दोङो उनुकुल दोङो सतसंगि दोङो शिब फालिग्रा दोङो जोङो बिराद सिकिउलार जोंनि ससाइटिया जोंनि जातिया बेखायनो नैबे समाव आं बयखौबो खावलायहरगोन जिसु ख्रिस्टनि नैबे मोजां मोनसे ख्रिस्टमासनि समाव जोङो बयबो अनलायनायखौ रानलाय बयबो मदद होलाय आं बे मोनसे रिक्वेस्टखौ बा प्रेयारखौ खालायहरनानै बुहुमाव बयनोबो मोजां मोनसे देहा बयनिबो न'खराव सुखु गोजोनखौ हरनायखौ आङो प्रेयार खालायनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों नंगौ उदालगुरिनिफ्राय लाइमोन समाज सिबियारि जायखौ जों इन्टेलेक्सुवेल होननानै बुङो बिथां अर्जुन नार्जारि बिथाङा दिनैनि सोलिबाय थानाय जिथु मोनसे थासारि आसाम नाङैनो बे थासारिनि सायाव बिथाङा गावनि मोन्दांथिखौ फोरमायनायजों लोगोसे गावनि जिथु गोसोनि साननाय बेखौ बिथाङा फोरमायबाय बेनि थाखाय आं बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बिथांखौ साबायखर बावहरनाय थाबाय दा बे समाव आङो उदालगुरिनिफ्राय सुखुराम बर' बड'लेण्ड